टेस्टि जायो आरो बहुद कास्ट'मारानो बहुद मोजां मोनो। बर'आवबो सासे केक बानायग्रा सिख्ला फैदों। आं बेनाव सोंहैनि माबायदि बानायो दै। बेबायदि खालामनायाव मा मा होयो? बेयाव स्पन्ज, केकनि स्पन्ज, ओमफ्राय क्रिम होबाय, ओमफ्राय दा बेखौ क्रासखौ होसिगोन आरो। आदसा, माने थाखो थाखो होयो आरो ना? आं दा स्ट्रबेरिनि खालायदों, स्ट्रबेरिनि माबागासिनो आरो। आदसा, होमबा जों दा स्ट्रबेरिनिखौ मोनजासिगोन दे। रायजोफोर, माबायदि बानायो नायबाय थाबानो जाबाय दै। नैबे केकआबो सब बे गावनि आखाइजोंनो बानायजोबनाय गोजा आरो बिराद मोजां बानायो, मानसिफ्रा जाफैयो। बे केकखौ माहाय मोनो, एड्रेसखौ बुंनो हागोन एसे? बेयो जाबाय गुलापानि हाथाय, माबा हाथाय जानाय तिनिआलि। बेयावनो फैबानो मोनगोन आरो बार्थडे केक नांगौबाबो अर्डार होनो हागोन। दामाबो बारा नङा, बहुद खमावनो होयो। बहुद सस्थानो, बहुद सस्था। नै थफिबो दंखायो, नै बार्थडेनि थफिबो दंखाजोबो, सब मोनखाजोबो।